আপোনালোকৰ বড়োলেণ্ডত আপোনালোকে যাওক ইয়াতে কাৰ্বি আংলং লেণ্ড হয় बे भिडिअ'आ ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां भाइरेल जाबाय थानायखौ नुनो मोन्दों नङा होमबा बे भिडिअ'खौ नायनानै मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबां सुबुंफोरा लोगो नांनानै बर' सुबुंफोरखौ होखारनायखौ नुनो मोन्दों बे भिडिअ'नि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला बे भिडिअ'आ कार्बि आंलंनि आरो आंलंनि कार्बिफोरा बर' सुबुंफोरखौ होखारनायखौ नुनो मोन्दों बिथांमोना होखारनायनि गेजेरजों बर'फोरखौ बुंनाय बायदिब्ला सा बड'लेण्ड दंखायो बियो कार्बि लेण्डसो बेबायदि बुंनानै बर'फोरखौ होखारनायखौ नुनो मोन्दों दिनैनि दिनाव जोंनि बर'फोरखौ कार्बिफोरा बेबायदि होखारनाया बेसे गनायथाव नङा होमब्ला मानो होनोब्ला जोंनि बर'फोरा गोदोनिफ्रायनो कार्बि आंलंआव रायजो जाबोबाय दंखायो बेनिखायनो जोंनि बर' लिडारफोरा थाबैनो बे भिडिअ'नि सायाव नायबिजिरनांगौ लोगोसेनो नोंथांमोना उननि भिडिअ'खौ नायलांदो आरो बुजिनो नाजादो जोंनि बर'फोरा दिनैनि दिनाव मा अबस्थायाव दं বড়োলেণ্ডত আপোনালোকে যাওক ইয়াতে কাৰ্বি আংলং লেণ্ড হয় সেইটো ট্ৰাইবেল লেণ্ড নহয় কাৰ্বি আংলং লেণ্ড হয় সেইটো কাৰ্বি আংলং লেণ্ড হয় সেইটো আপুনি জেগা নিজৰ মাটি আছে আপুনি নিজে নিজে জেগা আছে নিজে নিজে জেগা যাবি আমি বি দিগদাৰ নকৰিব তোমাৰ লগা জেগা আৰু আমাৰ ফালে বি দিগদাৰ নকৰিবি ঠিক আছে আমি কি কব সেইটো মানিব পাৰিলে পাতৰ থাকে পাতৰ হৈ যাওক আমাৰ কি কব